बर'नि थामथि बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो दिनै गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव थानांदों। बेखौ लानानै गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव जोबथेजानानै थानांनाय गोथां मुंख्लं एनडिएफबि बिथांमोना बर' रायजो राजानिसिम गांसे आर'जलाइजों दुखुगोनां बाथ्रा फोरमायहरदों। गोथां मुंख्लं एनडिएफबि बिथांमोना गोबां दुखुगोनां बाथ्राफोरखौ बिटिआरनि सिएम बिथां आरो बर' रायजो बिथांमोननिसिम फोरमायहरदों। गिबियावनो मानगोनां दुलाराय बर' रायजो राजा नोंथांमोन आरो बिटिआर रायजोनि राजखान्थि हान्जानि गाहाय मानगोनां सिएम सारजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरि बिथांमोननिसिम फैगौ बांला 1944 मायथाइनि रंजालि बैसागु फोरबोनि गोजोननायखौ जोंनि गोसो गोरबोजों बर' रावनि गुबुन गुबुन सोमोन्दोजों मख'नानै बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। जोंनि सिनायथिया जाबाय गुवाहाटी मिरु जोबथेसालि सिङाव दोनजानाय गोथां मुंख्लं एनडिएफबि। जों दिनै जोबथेसालिनिफ्राय उदां जागोननि मिजिंखौनो सुजुनो हायासै। आसा खालामदोंमोन भारत गभर्नमेन्टजों गोजोन सावरायलायनायाव बिटिआर गोरोबथा रादायनि उनाव जों गासिबो जोबथेसालि सिङाव दोनजानाय एनडिएफबिफोरा उदां जासिगोन। नाथाय गैया, गासै मिजिंफोरानो फैमाल जालांबाय। दिनै भारत गभर्नमेन्टजों बिटिआर गोरोबथाया 2 बोसोर जालांबाय। बिनि उनावबो दिनैसिमबो जेबो खौरांखौनो खोनानो मोननाय जायासै। जों दिनैसिमाव गुवाहाटी मिरु जोबथेसालि सिङाव 7-8 बोसोर जालांबाय। सोरहाबा बिमा बिफानि मोखां महर नुनो मोनै जालांबाय। सोरहाबा बिसि फिसा आलाय सिलाय जालांबाय। सोरहाबा न'खर थेर बेथेर जालांबाय। बिमा बिफा बोराय बुरि जालांबाय। फिसानि महरखौ नायस्रालांनो मिजिं थिनानै दिनैसिमबो नेबाय बायनानै दं। नाथाय हमदां हायाखसै बुब्लिनि दैदेननाया बबे लामाजों बोहैलांगोन। जोंबो बर' हारिनि थार बर' बिमानिनो गोरबोनिफ्राय जोनोम मोननाय बर' फिसासोमोन। जोंनावबो बर'नि गोथां थै दङ। जों जोंनि न'खर एबा उदै थाइसेनि थाखायल' बिग्रायारि लामानि आगानखौ सुराखैमोन। बर' बिमा हारिनि रैखाथि आरो जोंनि इयुन जोलै लाइमोन फंबाय बिनानाव मोनना जाहाथे अराय उदां रैखाथिजों आगानखौ मुलुगाव खैफोद आफोद गैयाजासे सुरलांनो हायो आरो हारिनि आब्रुथि गोनां नेरसोन बादियै हारिखौ संरैखा खालामनो हायो। बेफोर बिथांखिखौ गोरबोआव लानानै बिग्रायारिनि लामाजों आगानखौ सुरलांदोंमोन। नाथाय साननाय मिजिंफोरा फैमाल। जानो हागौ माखासे दैदेनगिरिफोरनि मावथांखिनि बिथोन होनाया गोरोन्थि लामाजोंसोमोन। जों दैदेनगिरिफोरनि सिङाव दैदेनजानाय बिग्रायारिमोन। सासे दैदेनगिरिनि बिथोन फालिनायानो बिग्रायारिफोरनि खान्थि। बेखौ बिग्रायारि मुलुगाव हेव खालामनो हाया। आन्दोआव गोबां रावफोर थाखोमानानै थालांबाय। बेनिखायनो रेबगन बिलाइनि गोजौआव मख'जानाय मानगोनां बिथांमोननिसिम गोसो गोरबोजों फंसे राव खावलायनो लुबैयोदि भारत सरकार आरो आसाम सरकारजों सावरायना जोंनि जोबथेसालियाव जोबनानै दोनबाय थानायफोरनि समायसाखौ थाबैनो फोजोबनानै जोंखौ उदां खालामनो थाखाय गोसो गोरबोजों गुरैयै खावलायनाय जाबाय। मिजिंथियो मानगोनां गेदेमाफोरा जोंनि बे सुंद'यै आर'जलाइखौ आजावनानै लागोन। रेबगन बिलाइनि सोदोबफोरा गोरोन्थि जाबाय बायदोंब्ला खेमा बिनाय जाबाय। एसेनोसै। गोजोन्थों। जै बर' हारिनि बर' हारि अराय जौगाथों। जै बर' हारिनि। गुवाहाटी सेन्ट्रेल जेल गोथां मुंख्लं एनडिएफबि।